award for best lyrics. रुंसारि दैखोम खुंगुर बसुमतारी बिथांनि जोनोमा आथिखालनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय साबखायथि गामियाव 1963 मायथाइनि 14 एप्रिलाव जादोंमोन। बिथाङा सासे राफोद हारिमु सिबियारि, समाज सिबियारि, देंखोगिरि, मेथाइ सुजुगिरि आरो रोजाबगिरिमोन। बिथाङा गोबां मुंदांखा हारि फोजाखांनाय मेथाइ, जांख्रिथायारि मेथाइ, रमान्टिक मेथाइ सुजुलांदों आरो रोजाबलांदों। बेफोरनि गेजेराव बुरलुंबुथुरनि सेंग्रा सिख्ला, हरगोन आंनो खौरांखौ, नोंजों आंजों लोगो मोननाय आरो जिउनि मोदाय नों गोरबोनि अनसुला मेथाइफोरा मख'जाथाव। बिथाङा थांनाय 2016 मायथाइनि 17 दिसेम्बर खालाराव रुंसारि जादोंमोन। The nominees are Good evening, everyone. I'm going to announce the result of Best Lyrics, and it's won by, from the film of Arunai, Mr. Khumja Musare. The Best Lyrics award goes to Mr. Phungja Masahari for the Aruna. आखाइ खबनानै होदों मानगोनां महरगिरि नोंथांमोन। उन्दुनो ओंखारबाय नामा मानसिफ्रा माथो सिरि जाथारबाय? And the award carries check of ₹50,000 along with memento and a certificate. The Mr. Phungja Masahari, the awardee of Best Lyrics for the Aruna. Thank you, Mr. Ramsiri and Masahari. भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर, गोजोन्थों।